हारिनि साननाय हनायखौ जोङो खावसे गुलाघाटनिफ्रायनो लिरबाय थादोंमोन आरो दिनै जोङो हारिमु मुलुगनि जा मोसानाय मोनसे आयदा बे मोसानाय आयदायाव बर' हारिनि गेजेरावल' नङा आसामनि गेजेरावल' नङा दुलाराय भारतनि गेजेराव जोङो बे मोनसे आयदायाव देरहासार जानो हानाया जोंनि थाखाय गोबां माने बुंफोरनो हायै आरो बिराद गोजोनथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा आरो बेनि गेजेरजों बर' हारिखौ मानसिया जेसेबां सिनायोमोन हारिमु मुलुगाव दिनै नबजितनि गेजेरजों भारत नाङैनो बर' हारिखौ मिथिसार होनायाव बियो गोबां बिहोमा होबाय बेनि लोगोसे जोंनि हारिमु मुलुगनि मोसानाय मुलुगाव बर' हारिनि मान थाखोआ गंसेबो थाखोसिम जौगाबोनो हाबाय होननानै आं सानदों आं मिजिंथियो उननि समफोराव जोंनि बे बर' काउन्सिलानो जाथों जोंनि माहारियारि आफादफोरानो जाथों बेबादि रोंगौथि गोनां गथ'फोरखौ जों जेखि बिथिङानो जा बे सोलोंथायानो जाथों बेयो हारिमुआनो जाथों गेलेमुआनो जाथों आबाद बिथिङानो जाथों मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे जोङो अराय सम बिथांमोनखौ थुलुंगा होनायनि हाबाफारिफोर लायो बेखौ आं मिजिंथिनानै बयनिसिमबो आज ইয়াত উপস্থিত সকলোকে মোৰ আন্তৰিক শ্ৰদ্ধা জনাইছোঁ অভিনন্দন জনাইছোঁ আৰু বিশেষভাৱে নৱজিতৰ ভৱিষ্যত জীৱন যাতে আৰু উজ্জ্বল আৰু ভৱিষ্যত যাতে তেখেতে আগবাঢ়ি যাব পাৰে ইতিমধ্যে তেখেতৰ বাইদেউৰ মই শুনিছোঁ তেখেতে এজন কোৰিঅ'গ্ৰাফী হ'বলৈ মন মেলিছে গতিকে তাত আমি সকলোৱে আশীৰ্বাদ দিব লাগিব তাৰ কাৰণে তেখেতৰ সপোন যাতে বাস্তৱত ৰূপায়িত হয় পুনৰবাৰ আমাৰ হাত চাপৰি এবাৰ মাৰিবৰ কাৰণে ৰাইজক অনুৰোধ জনাইছোঁ আৰু আমি এইখিনি होननानै बयनिसिमबो गोसो गोरबोनि मोजां मोननाय आरो सिबिनायखौ जासिनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय जोबोद गोजोननाय थाबाय जोंनि बिटिडब्लिउसिनि सासे मावना प्रडिउसार सारा जोबोद मोनसे गोनां बिबुंथि लाखिलांबाय दा बे समाव जोङो रायजोफोर सासे ओंखारलांनाय खोथाखौ जों नुनो मोनदों थ' गासैबो रायजोफोर रायजोफोरा जाहाथे जोबजासिम खोनासङो गोबां आफादनि दङ बिदिनो जोंनि गेजेराव आखुनि दङ आसुनि दङ गुबुन हारिनि गोबां दैदेनगिरि दङ दा बिथांमोनाबो जोंनि नैबे देरहासारनायाव बाहागो लादों थ' बेयाव बिथांमोनाबो सुंद' बिबुंथि लाखिलांदों थ' गासैबो रायजो राजाफ्रा सिखारनानै थाङालासिनो जाहाथे जिरायनानैफोरखौ खोनासंलायो मानो होनोबा एसे आबि सुबि बायदि मोनसे एसे गाज्रि नुयो थ' बेनिखायनो जाहाथे ओंखारलाङालासिनो बयबो सिरियै खोनासङो दा जोङो नैबे समाव बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि माननीय मधुसूदन नार्जारि साराबो जोंनि गेजेराव दङ दा बे समाव सुंद'नि बिबुंथिनि गेजेरजों बिबुंथि लाखिनो होननानै आं खावलायबाय खुलुमबाय दिनै देबजित नार्जारि डान्स इंडिया डान्स सीजन 5 जि टिभिनि गेजेरजों जि बादायलायनाय मोनसे हाबाफारि बे बादायलायनाय हाबाफारियाव देरहासार जानानै फैनाय बे हाबाफारियाव जिरायनाय गौथुमाव जिरायनाय बर' कसारि गावगायुङारि दैनि पुलिसिप बिथांखौ नार्जारि आरो जोंहा बिनिनो गियान कलेज सहैनाय आरो बे डान्स इंडिया डान्सआव देरहानानै फैनाय बिथां देबजित नार्जारि आरो बिथांनि बिफा आरो बिमा आरो লগতে बे देबजित नार्जारि सर्बांगीणভাৱে नबजित नार्जारि सर्बांगीणভাৱে সহায় কৰি বা তাক মুম্বাই নিচিনা এটা স্থানত নি পেলাই নিৰ্দিষ্ট এটা স্থানত নি পেলাই দিব পৰা আমাৰ টিচাৰ তেখেত আৰু সদায় কয় গাইজ আৰু সম্মানিত বন্ধুসকল মই বিশেষ দীঘলীয়া কৰিব বিচৰা নাই মই এই সময়ত মই নৱজিত নাৰ্জাৰিক আন্তৰিক
শুভেচ্ছা জনাব বিচাৰিছোঁ। আমাৰ বড়ো সাহিত্য বা মঞ্চৰ তৰফৰ পৰা আমি আমাৰ অধিৱেশন ডিচেম্বৰ নহ'লে জানুৱাৰীত অনুষ্ঠিত হয় আৰু সেই অধিৱেশনতে এখন প্ৰশস্তি পত্ৰ আৰু তেখেতক আমি সেই অধিৱেশনত আমি ভালদৰে আমি আদৰণি জনাব বিচাৰিম। ইয়াক মই ঘোষণা কৰিছোঁ। লগতে মই এই ক্ষেত্ৰত ক'ব বিচাৰোঁ, সঁচাকৈ নৱজিতে যে আমাৰ ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ৰ এটা যি তেখেতে উত্তীৰ্ণ হ'ব পাৰিলে, জয়যুক্ত হৈ আহিব পাৰিলে, তেওঁ সঁচাকৈ বড়ো জাতিৰ বাবে গৌৰৱ, অসমৰ বাবে গৌৰৱ। সঁচাকৈ এটা নহয় দুটা নহয়, অসমৰ তিনিওটা প্ৰাইজ, প্ৰথম দ্বিতীয় আৰু তৃতীয়, যে ৰাষ্ট্ৰীয় এটা সন্মান আচৰি আনিবলৈ তেওঁ সক্ষম হ'ল, তাৰ বাবে সঁচাকৈ এয়া অসমৰে গৌৰৱ আৰু বড়ো জাতিৰে গৌৰৱ বুলি মই ভাবিছোঁ। মই বিশেষ ক'ব বিচৰা নাই। আমাৰ নৱজিৎ নাৰ্জাৰীৰ মাত্ৰ 7 বছৰ বয়স হৈছে। তেওঁৰ জীৱনত অতি দীঘলীয়া এটা যাত্ৰা আছে। এই যাত্ৰাবিলাকত পৰৱৰ্তী সময়বিলাকত তেখেতে আৰু নতুন নতুন তেনেকা পুতলি আনিবৰ বাবে সক্ষম হ'ব, উত্তীৰ্ণ হ'ব পাৰিব বুলি মই আশা কৰিছোঁ। মই বিশেষ ক'ব বিচৰা নাই। এইখিনি কৈয়ে মই পুনৰ নৱজিৎ নাৰ্জাৰীৰ সপৰিয়ালক তথা নৱজিৎ নাৰ্জাৰীক পুনৰ কৃতজ্ঞতা জ্ঞাপন কৰি শুভ বক্তব্য জ্ঞাপন কৰিছোঁ। Orang hati, mana daya koi, person aja service mau dibuat lagi lambai. Tak sungguh ada, mesti dia person mana daya koi kita urut mau. Kalau dibuat lagi telefon lagi. Kemudian naik, kalau kita terlalu berpura sahabat ni, menggerak kahaya. Ini simer, Nowojit Narzari itu borai naik. Borai jaga, mana Nowojit Narzari jenis sifat gajian, misalnya t-shirt, melawang ajalanai, kelalai boru borai sahabat, boru tunai apa, boru kusir welfare autonomous council, ASU, AKSU, ada gugur-gugur, maharia apa perni, kasih dinding diri polisi mani naik uang kasih kalau mengganggu batas yang harganya, mencenung lantak, Nowojit Narzari ini jiwa, yun jiwa hati kejenjai. Beku jangan hasilkan, jangan apartment play. Bitani nokorni, ada bitani pergiri pra, jiman se nazanai jen. Bitanku jini ini be songsimalagi labu bay. Bini takai, jangan bitang menesim sabai berjasidan. Legese kasih ke Raja Raja. Asam ni lo nomor, Bharat ni pada tanah kasih ke Raja Raja pun. Jenu Boroni mahari apa perni kau lainai ada Nowojit Narzari ini masanaku mazang menare. Entah mana boygo bodoh nanai jatuh bekan ko derang naya. Bahagia labai. Bini takai jenga party fry. Entah man boy ni simbol. Jengi mazang menai ada mana nai ko jarsibai. Galau bunga yuni sama. Jengu zahade. Jengi anseli porto yun jelai porto. Cik mencelamat Cina hayu. Bini takai mense udaharan, memang mense bidenti. Nowojit Narzari jabai, jenje unani eba dengri serai ensuni paipu, hanari somasa. Mense dojo kagani masih bawa dengan hayu. Dia mense bidenti jalannya tabai, ada jengu, ikhani bidenti ko lanane. Jadi yun jelaya tahu halalu. Beko mizin Cina ni, kan mizin Sunda unai, beko isanu berjabai. Presiden Nawal, Presiden Mustafa Kami, kami ada di nomor promo ada sedikit so. Sungguhnya
Presiden Bapak Presiden Singapura Lambai. Kasih kau kasih pada sepak Indonesia baru saya akan menang. Tapi kita juga nomor satu kasih pas saya pas ada tiga segala tempat pada kasih kita sendiri boleh Singapura dengan saya masih sendiri dan jangan dalam pola. Tapi kalau semua dunia masih berada di puncak. Dunia saya Singapura sedang di puncak. Tapi ada yang berada di atas. Vamos a meter a su apoyo a eso. Oi, udah mau lagi dia, borokan ini aja. Kita masuk. Amar jadi tim masuk. Season 5 player. Namanya Nazar. Saya pernah berlalu. Kami yang berada, kami juga kami. Saya dulu hasil kami. Nanti dari sebelumnya. Kami juga berada. Oh. Baiklah. Masih boleh problem itu. Ini juga nanti apa? Jadi problem berlalu. Kalau saya masih mencari itu
जोंनि सिगाङाव मास्टार जोनोम फारिनि उइनार रबिजन नार्जारि बिथाङा जोबोद मोजाङै बा जोबोद गोमोथावै जोंनि गेजेराव गावनि जि मोसानाय रोंगौथि बे रोंगौथिखौ जों सिगाङाव देखायलांबाय थारैनो जों टिभियाव जों नुबाय थादोंमोन नाथाय बे टिभि सिनेमा मोसानाय बायदियैनो बिथाङा एखे रोखोमै जोंनि सिगाङाव मोसानानै खिन्थिबाय थ' बे मोसानाय दिन्थिफुंनो थाखाय रबिजन नार्जारि फंबायनिसिम रोजा रोजा साबायखरखौ आं जासिदों फरायसाफोरखौ गावबा गावनि मासियाव जिरायफैनो आं खावलायबाय नैबे जौसाङाव जों सासे आलासिखौ जों बिबुंथि लाखिहोगोन এটা আমার মাঝে বক্তৃতা রখাবো আমার